जोंनि सायाव ब्लेम लाबोनाय कमेन्ट लाबोनाय जे बिथां बिलिफां नार्जारी आरो बिथांनि लोगोफोर माखासेजों बिथांमोना जोंखौ जे ब्लेम होदों बेनि सायाव जों दिनै बे कमेन्टखौ प्रेस मिट खालामनानै होनो थाखाय थामथिम जाबाय। बाथ्राया जाबाय सेथियावनो बिथाङा जोंखौ काराप्टेड होनना बुंदों। काराप्टेड मानसिब्ला माबायदि जोङोथ' काराप्टेड नङा, आंथ' काराप्टेड नङा ना आं थांखु जायो ना सिगारेट सोबो ना जौ लोंनानै आं आड्डा मारिबायो ना आङो सिखाव खावो ना दाखु खालामो ना आं गुन्दागिरि बिथाङा आंनो प्रुफखौ होनांगोन आं बेखौ बुंबाय। काराप्टेडनि बिषयाव आं बे बाथ्राखौ बुंबाय। आरो मोनसे जाबाय एक्सपेलनि बिसय बिथाङा जोंखौ एक्सपेल मेम्बारफोर होननानै बुंदों जायनि थाखाय दा अमल बसुमतारीखौ नाम खालामदों आरो अजय कर्मकार बिथांखौ खालामदों आरो लोगोसे दंबावोमोन जोंने बिथां राजेन्द्र कालान्दी आरो लोगोसे जों मेम्बारमोन एपइन्टेड मेम्बार जोङो आरो लोगोसे जोंजों दङमोन जोंनि पार्टिनि मेम्बार सोद्रोमाफोर जायफ्रा जोंनि साइडआव दङ बिथांमोनानो आरो लोगोसे जों गोबां दङमोन। दा बिथांमोना बुंदों जोंखौ जे जोङो माने एक्सपेल खालामजानाय बिनि सायाव आं बुंनो सानदों जुदि जोङो एक्सपेल खालामजादोंब्ला माब्ला खालामामोन जोंनो एक्सपेल खालामनायनि लेटारखौ जोंनो हरनांगौमोन आरो मा जाहोनाव खालामामोन बिनि जोंनो दिथंखौ नांगौमोन। दिनै बिथांमोना जोंनोथ' एक्सपेल लेखा होआखै आरो जोंथ' एक्सपेल जायाखै जों गाव गावनो नागारना फैनाय बेक्तिफोरसो खारन इउपिपिएल पार्टिनि गबिन्द चन्द्र बसुमतारीनि मावनाया जायैलाय जोङो गाज्रि मोननानै बिथांनि पार्टिनिफ्राय जोङो ओंखारनानै फैनायसो। नाथाय बे जोंनि बरला बिसिडिसि इउपिपिएलनि पार्टिफ्रा बिथांमोना जोंखौ एक्सपेल होननानै नंखाय साजायदों। दा बिनि एक्सपेलनि प्रुफखौ जोंनो नांगौ, जोंनो लेटारखौ नांगौ आरो बे लेटाराबो जोंनो नैबे जोंनि अफिस अफ दा डाइरेक्टरनिफ्राय सफैनांगोन। चिफ क'क्राझार चिफ अफिसनिफ्राय जोंनो नांगोन माब्ला जाया मालामोन। आच्छा आरो दंबावो न' लुनायनि बिसय। न' लुनायनि बिसयाव बिथांमोना आंखौ जाख्ल'ग्रा होनदों एबा जोंखौ होनदों पार्टिखौनो होनदों जाख्ल'ग्रा होननानै। नाथाय जाख्ल'नाय होननानै बिथाङा जोंखौ माबोरै प्रुफ होनो हागोन? बिथाङा इनकारेज खालामहैथों जोंनि न' लुनायखौ आरो जोंनि गामिनि गोबां दं बेहायनो लोगोफोर दं बा गुबुनबो थानो हागौ बिथांमोना जोंनो प्रुफ दिन्थिनांगोन बबे न'खौ जोङो जादों बबे न'नि फैसा जादों आरो सोरनि न'खौ लुफ्रायाखै मोजां लुना होआखै बेखौ बिथांमोना जोंनो प्रुफ होनांगोन। आरो प्रुफ होनो हायाब्ला माने बिनि दिथंखौ बिथांमोना जुदि होनो हायाब्ला जोङो बिनि सायाव बिसार लानाय जागोन, माने आयेननि बेबस्था लानाय जागोन। मानोना बिथांमोना जोंखौ ओरैनो आन्दां मिन्दां बदनाम खालामगासिनो दं। नैबेबादि बाथ्रा आरो न' लुनायनि बिषयाव जे बिथांमोना आङो दाखालबो होदोंमोन आंनि प्रेस मिटआव जे न'नि फैसाया जोंने बरला बिसिडिसि एबा भैराखन्द 38 नं भैराखन्द समस्तिनि जे नियम आरो लोगोसे बरला बिसिडिसिनि नियम बे जाबाय थांनाय बारनि नियमा जेसेबां PMAY नि न' फैनायनि फैसा बेखौ कालेक्ट खालामनानै ब्लकआ लांफिनदोंमोन आरो बे ब्लकआ लांफिननानै ब्लकआ जोंनो उल्था मावनो थाखाय हरदोंमोन। दा नैबे खेथ्रआव जोंने माखासे थाबोदों होननानै आं दाखालि बुंनाय जादों। दा बिनि बेलानि सायावनो बे आंनि जेसेबां हरदोंमोन न'नि फैसा बिथांमोना माखासेखौ लाखिनानै दोनदों। बे फैसाया जाहैबाय जोंना आं बेखौ दिन्थिनो हास्थायदों गासै 82,891 रुपिस 82,891 रुपिस बे फैसाया
ब्लकआव थाबोदों आरो बे फैसाया सोर ब्लकआव सोरनि आखायाव दं होनोब्ला मनज काक्लारिनि आखायाव आरो गपि सेत्री बिथांमोना बे फैसाखौ मिथिगौ नाथाय बिथांमोना बे फैसाखौ आंनो हरगोन होननानै बुंबाय थादों नाथाय दिनैसिम हराखै नोंथाङा न'खौ लुबाय था जोङो फैसाखौ हरनाय जागोन होननायाव आं रायजोफोरनि न'खौ दुखियाफोरनि न'खौ गावनि फैसा इनभेस्ट खालामनानैब्लाबो मावना होनाय जादों मानोना आङो जेनोखि दरजा खोरखि बे थखथा बाथामखौ न'नि दंफांखौ हानानै बिथांमोननि न'आव आङो होना होबाय लकेल मिस्ट्रि लानानै दा नैबेनो आंनि पकेटनि फैसाया बेयाव हाबनानै दं दा बिथांमोना बेखौ नंखाय होननानै फोरमान होदों बे नंखाय फोरमानखौ जुदि बिथांमोना आंनो होनो हायोब्ला होथों आरो होनो हायाब्ला बिथांमोना बे 82,891 खौ आंनो इमिडियेट बिथांमोना पेमेन्ट खालामना होनांगौ नङाब्ला बेखौबो आं आयेनाव बेबस्था लागोन बेथ' नंखाय आङो जुदि जाख्ल'दोंब्ला बिथाङा प्रुफ दिन्थिथों सोरनि न'खौ जादों बेसेबां फैसा जादों आङो न'नि फैसा जादोंब्ला आङो माब्रै ब्लकआव आंनि फैसाया थाबोखो 82,891 रुपिस बोरै थाबोखो बिथाङा आंनि जाख्ल'नायखौ नुदोंब्ला प्रुफ होदों आरो प्रुफ होनो हायाब्ला बिनिबो उनाव बिसार लानाय जागोन नोंथाङा जे ब्लकनिफ्राय फैसा मोननांगौ बिनि प्रुफ दं नामा दङ नै बे जाबाय लाफैनो हागोन नेम अफ VCDC बरलाना 38 नं भैराकुन्द ST बे रिसिप्ट बुक बिथांमोना बेयाव लाङो आरो नैबे बे जमा आरो नैबेयो पेमेन्ट दा बेयाव आंनो मोनसे प्रुफ हरदों जायनोखि जोंनि एकाउन्टेन्टमोन बिरला ब्रह्म बिथाङा नैबेखौ अडिट खालामनानै नोंथाङा नैबेसेबां मोनबावगोन दै होननानै आंनो हरदों लास्ट टाइम नोंथांमोना बेखौ मोजाङै होनो हागोन बेयाव दङ 82,891 बे फैसाखौ बिथांमोना बे बिलिफां नार्जारी सनेस नार्जारी प्रधान इसवारी हिजुक कार्जी आरो प्रणय सिंह बरगाव आरो लोगोसे बिथांनि लोगोफ्रा आंनो इमिडियेटलि होनांगौ नङाब्ला आं बेखौ आयेननि राहा लानाय जासिगोन खारन बियो आंनि मोननो गोनां फैसा आरो PMAY न'निसो फैसा बेयाव जेबो माबा सोलिनाय नङा नैबे बिथांमोननि भैराकुन्द 38 नं भैराकुन्द ST माबानि कन्स्टिटुएन्सिनि बियो ब्लक रिसिप्ट ब्लकनि रिसिप्ट दा बेनो जोंनि प्रुफ आं बेखौनो बुंबाय आरो बेबायदिनो बिथांमोना आंखौ सासे नंथारि भेलु गैयै होननानै बुंदों बिथांमोननि कमेन्टआव आङो भेलु दङ गैया बिथाङा मानो सुनायनांनाय फैयाखै भेलु दङना गैया बिथाङा मानो सुनाय फैयाखै जुदि भेलु गैयाब्ला जोंखौ बुंदों एक्सपेल मानसि आरो बिथांमोना जेबो अजन गैया भेलु गैया बेनिखायनो बिथांमोनाखौ जोङो थांनायनि थाखाय जेबो लस जायाखै होनना बुंदों दा बे बिसयाव आरो आं सासे भेलु गैयै होननानै बिथाङा मारै प्रुफ होनो हागोन जोंखौ बा आंखौ आङो सासे हारिनि थाखाय नांबोनाय दावहारुमोन आंहा सार्टिफिकेट दं देशनि थाखाय हारिनि थाखाय अब्ला आं माब्रै भेलु गैया जाखो बिथाङा प्रुफ होथों नङाब्ला बे भेलु गैयै ओंथिया बेसेबां थांगोन बिथांनि सायाव गोग्लैहैगोन भेलु गैया सासे मानसिहा मा भेलु गैया साफ्रोमहाबो मानसिहा भेलु दं सोरनिबा गिदिर सोरनिबा फिसा सोरनिबा गोबां सोरनिबा खम नाथाय भेलु गैयै जाया भेलु दं आरो बेबायदिनो गामिनि डेभेलपमेन्टनि बिसय होनदों लामा कालभार टयलेट बेफोरखौ आं बुंदों आं बेबायदिसो आं कमेन्ट होदोंमोन प्रेस मिटआव थांनाय बाराव 24 तारिखआव जे जोंनि जेनोखि मिडिया बिथांमोना सोंदोंमोन बे भैराकुन्द समस्तियाव बरला VCDCनि गेजेरावनो साबसिन आरो बांसिन खामानि मावजादों होननानै आंनियाव सोंदों अब्ला आं बुंदों मावनो हागौ जानोबो हागौ नाथाय चेयारमेना जोंखौ लाफायालासिनो मावोमोन आरो बिथाङा जोंजों खुनु टक खालामालासिनो जोंजों खुनु करस्पन्डेन्स लायालासिनो
गावसोरनो गोजा मावोमोन बेवहाय जों मिथिनो हाया जानोबो हागौ मावनोबो हागौ नाथाय बिथांमोननि मावनाया 100% साक्सेस नङा साक्सेसफुल नङिखाय जायनि थाखाय गामियारिफ्रा दिनै UPPL खौ गाज्रि मोननानै BPF आव जमा जमा जइन लाफैदों होननानै आं बे बाथ्राखौसो बुंदों मा बुङामोन बिथांमोना आंखौ डेभेलपमेन्ट मावाखै होननानै आंखौ ब्लेम खोख्लैदों नाथाय आं बे बाथ्राखौ बुङाखै दा बेबायदिनो आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय बिथांमोना आरोबाव आंखौ बुंबावदों दम होनायनि बिसय दमखौ बिथांमोना होदों आं दाखालि दम होनाय बिसयखौ होनदों आरो नंगौ बिथांमोना दम हैदों आङो जे बुंदों सानदोंमोन बिथांमोनखौ नाम खारिना होब्ला बिथांमोना बांद्राय रेकर्ड जागोन बेनिखायनो आं बे बाथ्राखौ बुंलिया नामखौ बुङा होननानै नाथाय बिथांमोना दिनै आंखौ बांद्राय गोरलै मोननानै बिथांमोना नारसिनो हास्थायदों दा बे हिसाबै आङो दिनै बिथांमोनखौ बुंनो सानो बिथांमोना जुदि दम होआखैमोनब्ला खोथा बाथ्राजों बिथांमोना नारसिनाखैमोनब्ला दिनै आलमानि फिसायनि न'आव मानो थांनानै बिथांमोना जयनिं जानो गोनांखौ होबथाहैखो बिसोरनो जाहैबाय बिलियम बसुमतारी आरो बिलिफां नार्जारी बियो रोखा रोखा जोंनाव प्रमान दं मानो होनब्ला जोंनि तरुन बसुमतारीखौ जेब्ला बिथांमोना लायनो थाङो आं थिनहरदोंमोन थां उमुखाखौ लायदो अब्ला बिथांमोना जेब्ला थाङो अब्ला बिलिफां आरो बिलियमा बेखौ होबथाबाय थादों गिदिर गिदिर बाथ्रा बुंनानै सिगिनानै बिथांखौ दोनदों माने बर'नि रावै सिगिनानै दोननाय माने दम होनाय जादों सिगिनानै गिदिर गिदिर बाथ्रा होनानै बिथांखौ दोनदों बिनो आरो बिथांमोना बेखौ होनदों नंखायब्ला बिथांमोना मानो होबथाहैखो बेनि प्रुफआ जोंनाव दं आरो बे बाथ्राखौ बिथां तरुन बसुमतारीयानो रोखा रोखा जोंनो फोरमायहरबाय आरो एकान्त प्रुफ नांगौला बे आंनि रायज्लायनाय तरुन बसुमतारीजों रायज्लायनाय बे बाथ्राखौ मबाइल इनकुवारि खालामब्लानो ओंखारजोबगोन होननानै आं सानो बा आंनि सायाव ब्लेम खोख्लैनानै मोनसे प्रेस मिट लाबोदों बिथांमोना बे प्रेस मिटखौ नंखाय प्रेस मिट होननानै आं माबा होयो कमेन्ट होयो नंखाय होननानै टटेलि नंखाय बिथांमोना जेबो मिथ्या हसियानो गावसोरखौ दिन्थिनो थाखाय बिथांमोना बे प्रेस मिटखौ होनाय जादों बेनिखायनो बिथांमोना नैबेखौ आं बुङो इलिगेल माने गाज्रिखाय नंखायखाय बिथांमोना बेखौ उथायनानै लानांगौ नङाबा आंजों फेस टु फेस बा जोंजों बे अफिसाव फैनानै बिथांमोना मा खालामनांगौ जोंजों फेस टु फेस रायलायनायनि गेजेरजों बेखौ फोजोबनांगौ जुदि नङाब्ला जोङो बे नंखाय जोंखौ ब्लेम होनायनि सायाव काराप्टेड न' लुनाय जाख्ल'नाय एक्सपेलनि बिसय आरो दम होनायनि बिसय जोंहा प्रुफ दङ आरो जोंखौ भेलु गैया होननायनि बिसय जोङो बेखौ आयेननि राहा लानाय जागोन होननानै बिबुंथिखौ लाखिनानै आं दिनैनि बे प्रेस मिटनि होनायखौ एसेयावनो दोनबाय